खालामसै खोनाबाय tak langsung dari ini मेलखौ सामलायबाय थानाय मानिनां आफादगिरि ओमफ्राय हांख्राय हरजानाय गासैबोहाय आलासिफोर मानगोनां दैदेनगिरिफोर आं गुसुं गुसुं बुंबाय ओमफ्राय आंगोनिबो आंगो रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावफोर ओमफ्राय जायफ्रा बे दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरिफोर आजिरा मोनलांनायफोर आं मान होनानै बिसोरखौ खुलुमग्रोबाय मानोना बेसेबांबा गोबाव गथ' गथायफोरनो गियाननि आदार रानै रानै दिनै गभर्नमेन्ट जायालासे स्कुला बेथन मोनालासे आजिरा मोनलांबाय आसा खालामदों दुखु गोनां जाबाय दहाय बेन पार्टिनि दुखु गोनां देंखोजों जाबजों खेल खालामबाय थादों आं बेसेबांबा गोजान लखिमपुराव माबा फिसाजो बिलाइ हरनांनाय बायदि मोनगासिनो दं बे रोखोमनि दुखु गोनां जाय हक इसोरा गावनि सीसी केमेराजों नुहुरगासिनो दङ बिथां फोरोंगिरिफोरखौ बिथांमोननि बे आजिरा जानाय फोरोंगिरिफोरनि जिउआव न'खराव इसोरनि बोरा बोहैबोबाय थाथों आं बेखौ हास्थायबाय दा जिबायदि रोखोमनि बे मेल मिटिं जाबाय बबे मेथाइखौ खननो बबे मेथाइखौ मानो माने बबेजों गोरोबहोनो आन्दायफैबाय आरोखि ना मिनिनायखौ खननो ना बोराबनायखौ खननो ना रागा जोंनायखौ खननो जादों दा आरो फारसेथिं गाराङाबो जाखाला बुदां बुलब होनबाय थाबाय गोदो अनेक गिदिंफैनाय जादों बेयाव मिथिनाय नंला बे जेब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्म दंमोन गारलाबाथा बसुमतारी दंमोन नैबे खुंग्रि रुनिखाता बाव जोङो थाखोमा फैग्रा गुरफैग्रामोन बे समाव एबसुनि आफादगिरियाबो जोंनि बे मानगोनां खाम्फा बरगयारिनि बिदा प्रमद बरगयारिमोन आं फैयोमोन थाखोमा फैयोमोन बिसोरजोंबो गिदिंफादों गारलाबाथा बसुमतारीमोनजोंबो फैफाबाय थादों बे रोखोम आरोखि दा बोरायबाय बै समनि बुदां बुलब दा बैसोआ मा खालामनो खरफुट बादि सिरि सिरि जोबला लांजोब्बाय बोरायबाय सानाय सुनाय आलौनाय मिजौनाय जालाजोब्बाय दा बे रोखोम मानसिया मा मेथाइ खननो हाबावनो अनुमान खालामनो हाखायबाय बयबो आं मोजां रोखोम मेथाइ खननो हानाय नंला गोदै जानाय नंला बुदां बुलबा आजिखालि बुंनो थांब्ला सोबखोन्दा खुसेर बादि जाहैबाय गोदै गैला थेवबो लेंहरदोंखाय माबानोसै एसे आरिलांसै आं नैबेखौसो खनग्रोनो नंबाय बिदिनो गोबां दुखु दाहा सोरनाबा लाख'नो हायै समफोरसै सोरनाबा मावब्लाबो जुजिब्लाबो फैसा थाखाखौनो मोना जेबो मोना बिदि जालांबाय जोंहाबो दा नै आजिरा मोननाय फोरोंगिरिफ्रा जेबो गैला थेवबो बिसिनि मोजां मावलांनायखौ इसोरा नुहुरबाय थागोन बोर मोनगोन बेखौ आसा थिदों बेबादिनो जेबो मोनजाया मोनलोङा थांनाय मानसि दं जोंनिफ्राय जायखौ जोङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै बुंगासिनो दं बै समनि इसे बुरजा लेखा रोंनानै न'आवबो गैया माबो गैया खामफ्लाय गैया दख्ला गैया साख्रि मोनदोंमोन साख्रिखौबो गारनानै बियो
दावहायावसो बर'नि थाखाय बारसोमलांबाय अबथिरा जिउ गोमालांदों जेबोखौनो मोनजालांनाय जायाखिसै दा बे रोखोम बयबो अनेक मानसिफ्रा बिदि जादों दायाव आं नुयो आरो जों बयबो नुयो खोनायो बर'फाखौ बयबो मान होसोगारो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'फा बिनि सान्थौ बिनि सानस्रि माबा माबि होनलायलाङो गोथाव नाथाय आं सानो बेखौ बाख्नायनाया थिगानो दं बिदिनो बाख्नायनांगौ खुगाजोंबो बाख्नायो लिरनानैबो बाख्नायो नुसोगारो जों नाथाय आं सानो बेजों लोगोसे जोङो आखल आखुजों गोथार साननाय हनायजों मान होनो रोङाब्ला अयनाय जागोन बे नंखाय जाथारगोन आरोखि आं बेखौनो बुंनो नागिरबाय आरोखि खुगाजोंथ' मान होबाय बर'फाखौ बयबो कलमजोंथ' सिबिबाय बर'फाखौ बयबो बर'फा होननानै नाथाय गोथार मावनायजों सिबिनो रोङाब्ला गासिबो नंखाय गासिबो नंखाय गासिबो नंखाय खुगाजोंथ' मान होबाय बर'फाखौ बयबो कलमजोंथ' सिबिबाय बिनि गोथार सानस्रियाव बिनि गोथार बोसोनाव बिनि गोथार सानस्रियाव गारबोलु फुलोब्ला आलारि बाथिजों बर'फाखौ मानोथो सिबिबावनो गोजोन खानाय नङा बे सोरगोआवबो
एसेनोसै मेलाव दसे थाथ'दो सम आग्लायोबा सम मोनोब्ला आं दाहाय रोजाबावनोसै खुगा मेथाइखौ रोजाबनोसै दाहाय बे बुदां बुरु